हादोर नाङैनो 75थि गोजोन उदांस्रि सान फालिनो साखाफारा आरो गेजेराव भारत उदांस्रि साना साननैसोल'सै जाय जेरै हागौ गाजा गोमजा खुंनो साखाफारा लोगोसे भारत सरकारा फोसावनाय बायदि हर घर तिरंगा हाबाफारि लानाय बायदि आसामनि गासै जिल्लायाव ओनसोल नाङैनो सोलिगासिनो दं। बेबायदिनो नखर नखर फिरफिला बिरहोनांगौनि फोरबोखौ लोब्बा लाखिनानै जनाय पुलिस बिफाना साइकेल रेलि हाबाफारि लादों। धेमाजि जिल्ला जनाय महकुमा पुलिस बिफाना जनाय जौगाखां खोन्दोनि हेफाजाबाव दिनै फुंनि 5:30 रिंगानिफ्राय 75थि भारत उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै 13 आगस्तनिफ्राय 15 आगस्त सानसिम भारत सरकार आरो आसाम सरकारनि बिथोन फालिनो जनाय जिल्ला बेंगिरि मावखुलिनिफ्राय केमि जेलेमसिम नखर नखर फिरफिला बिरहोनांगौनि साइकेल रेलि हाबाफारि लानाय जादों। অমৃত মহোৎসৱৰ কাৰণে আমাৰ ভাৰত চৰকাৰৰ তৰফৰ পৰা ঘৰে ঘৰে ৰাষ্ট্ৰীয় পতাকা উৰুৱাৰ কাৰণে সকলোকে আহ্বান জনাইছে। তাৰ মৰ্মে আজি মহকুমাধিপতি কাৰ্যালয়ৰ পৰা মহকুমাধিপতিৰ নেতৃত্বত এটি চাইকেল ৰেলী সজাগতা সভা ওলোৱা হৈছে। এই সজাগতা সভাৰ জৰিয়তে আমি সকলো জোনাইবাসী ৰাইজলৈ আমি আহ্বান জনাইছোঁ যে তেখেতলোকে 13 তাৰিখৰ পৰা 15 তাৰিখলৈকে এই অমৃত মহোৎসৱৰ কাৰণে ঘৰে ঘৰে একোখনকৈ ৰাষ্ট্ৰীয় পতাকা উত্তোলন কৰি দেশৰ স্বাভিমান আৰু গৌৰৱ যাতে কঢ়িয়াই আনে এইখিনিলৈ কৈ কিনে আজি আমাৰ আজাদী কা অমৃত মহোৎসৱ মাজত যে আমাৰ হৰ ঘৰ তিৰংগা এটা কাৰ্যসূচী লৈছে ভাৰত চৰকাৰে, তাৰ ভিতৰত আজি আমি এটা চাইকেল ৰেলী কৰিছোঁ। মানুহক অনুৰোধ জনাবৰ কাৰণে, মানুহক মটিভেট কৰিবৰ কাৰণে যে 13th August to 15th August সবেজন নিজৰ নিজৰ ঘৰত জাতীয় পতাকা উত্তোলন কৰিব লাগে। আৰু এই যে চৰকাৰৰ যে এটা ডাঙৰ যে উদ্দেশ্য আছে দেশভক্তি ভাৱনা ৰাইজ মাজত ওলাবলৈ, সেইটো সফল কৰিব লাগে। আৰু এই কাৰণে আমি এইটো জোনাইৰ পৰা বাহিৰ জোনাই হৈ চেলে হৈ কেমি জেলেম লোকে এটা চাইকেল ৰেলী অনুষ্ঠিত কৰিছোঁ। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।